जों बेखौ सानखानांगोन सरकारनि षड़यन्त्रनि गेजेरावनोथ' बेफोर जाथाया जादों जिहेतु जोंनि खौसेथिखौ बिथांमोना लुबैयाखै। भिडिअ क्लिप्सखौथ' नोंथांमोना नुखाबाय, बेखौ दसे उनाव सावरायगोन। बिनि सिगां नोंथांमोनखौ आं जिबि ब्लगाव गासिखौबो बरायहरबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। स' मेन टपिकआव थांनायनि सिगां नैबे मोनसे बाथ्राखौ सावरायग्रोनो नागिरदों। जायफोर बिथांमोना थांनाय भिडिअ'आव जे लैहोर गयारि भार्सेस इउपिपिएलनि दैदेनगिरि अमिय कुमार नार्जारि बिथांनि गेजेराव माखासे अपेन चेलेन्ज होलायनाय जादोंमोन। बेवहाय आङो थांनाय भिडिअ'आव नायफिनबा नोंथांमोना नुगोन माखासे भिडिअ'नि गेजेरजों भिडिअ क्लिप्स होनानै माखासे खोथाफोरखौ सावरायदोंमोन। बेवहाय नोंथांमोन आंनि जिबि बिग ब्लग फेमिलि आरो रायजो राजाफ्रा कमेन्ट्स हरदों, जोबोद मोजां जादों। बेवहाय आंहाबो नलेज मोनगोन। दिनै बै लिडारफ्रासो मोननै राजनितिक पार्टिनि गेजेराव ओरैनि बा ओरैनिया बे एन्सारखौ होनांगौ। दिनै रायजो राजायानो होबाय, जोबोद मोजां जादों। आंबो होनांगौ होननानै आं साना, बेखौ राजनितिक दलनिफ्रायसो एन्सारा फैगोन। दा अब्लाबो रायजोफोरनि मतामतखौ आङो थरलि स्क्रिनाव लाबो बुंला, ओरैनो मोनफा मोननै खोन्थालांसै। बिथां अमिय कुमार नार्जारिया बुंदों नालाय, बिटिसिआवहाय बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायदों, बे समावहाय बिथांमोननि मोनसे गावनि जिथ' बानायनाय मोनसे स्किमनि मुं बुं होनदोंमोन आरो गोबां खोथा। दा बेवहाय रायजो राजाफ्रा नैबे बिथां गेदेमाया मेसेज कमेन्ट्सआव हरदों जे बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआलाय माथो जाखो। बे बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआथ' बिपिएफ सोरजिनाय मोनसे गावबागाव सरकारनि दिनाव सोरजिनाय मोनसे बिथांखिना स्किम होननानै बुंहरदों आरो। दा नंगौ, जों बुजिनांगौ बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ बिपिएफनि दिनाव सोरजिजानाय मोनसे आयदाखौनो होनांगोन आङो, बिथांखि। आरो बेजों लोगोसे गोबां बुंहरदों बबे लामाजों थांगासिनो। दिनै नुनो मोनबाय बिथांमोननि सरकार सालायनाय इउपिपिएलनि बेजों गोजोननाय गैया। दा जों खौसेखौ बयबो लुबैयो, खौसे जानानै मोननैजों बिपिएफ इउपिपिएल ज' जानानै सालायलांनायखौ। आरो बेजों लोगोसे नैबे सासे गेदेमायाबो बुंहरबावदों जे दिनै मुंख्लंफोरनि 5 लाख फैसाया बोरो, जेलाव थानाय एक्स एनडिपि आदामोनखौ बख'जोबनांगौनि खोथा, बिथांमोननो साख्रिनि खोथा, बे बहा थांखो होननानै अमिय बिथांनाव कुइसन खालामहरदों कमेन्ट्सनि गेजेरजों। जोबोद मोजां जादों। बिनि एन्सारखौबो अमिय कुमार नार्जारि बिथाङा आंनि भिडिअखौ नुहैबायदोंबा होथोंसै, दा बेखौ आसा खालामबाय। लोगोसे मोनफ्रोमबो प्रटेक्टा बेसिडेसिड आसाम गभर्नमेन्टफोरा निर्टेक आहा एटा खेल महरम प्रग्राम फाथियासे। दा बे प्रग्रामा फैयै फ्राय जोबनोसैयानो। बेनिफ्राय बेवहाय गान खननाय, बांसिन मोसानाय बायदिसिनाफ्रा बांसिन एसामिसनि जायो। बे बर'फोरखौ बांद्राय गान खननो मोना। सोरबा बेबादि बर' खननो मोनैनि थाखायनो पार्टिसिपेट खालामा हसिया। जों लकेल गामि बिसिडिसि माने गामि ओनसोलाव थानायफ्राथ' सोरफ्राय बबे एसामिसनि सोर खननो हाजोबनो, खनग्रा मालाय। दा मोसानायाबो नों एसामिस गानखौ मोसाफेरखाया, बर' गानानो मेरला दं मोसाख'नो हालाय। दा बर' खननो मोनाबा, दा बेफोर मोनफा मोनफा मोनसे जोंनि थाखाय उदाहरन जानानै थाबाय। दिनै बिजेपि सरकारा जोंनि ओनसोलाव बर'फोरखौ माबादि गाख्रेबगासिनो दं। आरो लोगोसे मोनसे फिसा निजि हारिनि हारिमुखौ दिन्थिनो थाखाय जोङो प्रग्राम बानायबाबो दिनैनि दिनाव पारमिसन लायनांगौ जायो। गावनि हायावनो गावनि न'आवनो मालायनाव पारमिसन लानांगौब्ला मा बुस्थु बिलाय, आंनि सोंथि आरो बे। बेजों लोगोसे खेल महरमावहाय मोनफ्रोमबो बिसिडिसिआव थोब्ले माब्ले फैसा हरनानै बिथांमोना फैसा थोयैनि माखासे बिसिडिसिनि चेयारमेनफ्रा अजद दैखांदों, एलिगेसन लाबोदों।
आसाम गभर्नमेन्टनाव। आरो आं मोनसे खोथाया बेल'नो, दा बिथांमोना UPPLआनो दा BCDC चेयारमेन जानाय, प्राइमारि खुंबाय थानाय बिथांमोनानो दिनै गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ, सरकाराव दङ, दिनै फैसा थोयैनि प्रश्नआनो फैया। सोरनाव बिबावनांगौ दं? गभर्नमेन्ट थाखानाया सोरनाव फैसा बिबावनांगौ दं? बे जोंनि थाखाय बिराद गाहायाव थांनाय मोनफा मोनफा नेरसोन आरो। बेजों लोगोसे सावरायनांगौ जोंहा गोबां दङ। सिगाङावनो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। प्रमद बर'आ आं नामखौनो बुंबाय डाइरेक्ट, बिथाङा रन्जन दैमारि सारखौ मालाबाबो उदां जानायखौ लुबैया। दा जोंनि डिसबेन्डआव सोर थांदों? रन्जन दैमारि सारासो जोंखौ डिसबेन्ड खालामनांगौमोन। दा रन्जन दैमारिनि एबसेन्सआव प्रमदआ गाव थांदों होननानै बुंनानै लादों। खिन्थु प्रमदआ माबोरै डिसबेन्ड खालामनो हानांगौ? प्रमदआ सोर? बेवहायथ' सरकारनि षड़यन्त्र दं होननानै सानो नामा होननाय माने जों बेखौ सानखानांगोन। सरकारनि षड़यन्त्रनि गेजेरावनोथ' बेफोर जाथाया जादों, जिहेथु जोंनि खौसेथिखौ बिथांमोना लुबैयाखै। जाय खौसेथिया जोंहा 24 फेब्रुवारियावहाय मोनसे इउनाइटेड प्रग्राम लादोंमोन जोङो मोनसे माबा गामियावहाय। बे गामिया उदालगुरिनि सिङावनो थानाय, उदालगुरि थानानि सिङावनो थानाय गामिमोन। बे गामिनि नामा जाहैबाय कापुरपारा होननाय गामि। बाहाय जोङो फिल्डखौबो बानायखाबायमोन, प्रग्रामनि थाखाय जोङो लाहार फाहार जाबाय। दा बे फिल्ड फोसाबफुबाय थानाय समावनो सानब्रै सिगां सारखौ माबाफिनदों आरोखि, राय होफिननानै लांफिनदों आरो। दा बाहायनो NDPनि गावस्रा गावस्रिया जादों। सरकारा जे जोंखौ बेबायदि खालामगोन जों सानाखैमोन। बुंनो थाङोब्लाथ' दा जों आसाम सरकारखौल'थ' बुंबाथ' जानाय नङा। बाहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरनिबो भुल दं, जिहेथु जोंहा खौसेथि गैया, दुरबलथाया जोंहा दं। लोरबांथिखौ बिथांमोना नुनानै मा खालामनो हायो बे साइसआव लांदोंमोन। नाथाय जों जेबो मावहैनो हायासै, खारन जोंनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन बा भटखौ साननानैहाय दिनै गावस्रा गावस्रि गाव गावनि सार्थनि थाखाय गावनि फिल्डखौ फोसाबनायावसो मुखुब जाबाय। रन्जन सारनि सोमोन्दै जेबो सानखांनायबो फैयासै आरो बिथांखौ बख'नायनि लामायावबो लायाखिसै। जे बिथां आदा खान्दा एक्स NDP बिथाङा बुंनाय बादिबा गजानो बायो प्रमद बर' सारा रन्जन दैमारि सारखौ। जाय बेन्दोंआव थानानै बिथाङा बर' हारिखौ जांख्रिखांहोनानै आन्दलन खालामनानै जाबादि बेकग्राउन्डनिफ्राय फैदों, दा बेफोरनि साननाय हनाय थिंकिंआ बेबादि जानो नाङा आरो प्रमद बर' सार। आं आसा खालामदों फैबाय थानाय इयुनाव नोंथाङा रन्जन दैमारिनि फारसे मोनसे गोख्रों थांखि लागोन। दा बिथांमोना नोंथांमोनजों सावरायदों, रायलायलायदों, थाफालायनानै माखासे खेथ्रआव मोन्दांथिखौ मोनदांनो हानाय हिसाबै नैबे एक्स NDP आदाया गावनि अपिनियनाव होबाय। दा जोंनो हारिया नैबे समाव रिमट कन्ट्रल आरो हायख्लायलाय जुख्लायलाय जाबादि जागासिनो दंना, हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां CM अफ आसामनि जाबादि पलिटिक्स खालामनाय, दानो बैखौ नांगौ होनो, दानो BPFखौ नाङा होनो। गोजावफानांगौ गैया खुनु नेसनेलिस्ट पलिटिकेल पार्टिजों जों रिजनेल पलिटिकेल पार्टिफ्रा खारफानांगौ गैया, जायखि जेखि बुङा। दा बेवहाय रन्जन दैमारि सारखौ नांगौ आरो एक्स NDP आदामोना जायफोरनाखि गिदिर गिदिर केसाव दं, बिथांमोननि केसखौ फोजोबनानै जेलनिफ्राय बिथांमोना बारननांसिगौमोन। बिथाङा बुंदों सरकारनि षड़यन्त्र। नंगौ, जोङो रोखा फोरमान मोनो। दिनै सान्दामारि केम्पआव थानाय NLFBनि दैदेनगिरि M बाथा सारखौबो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै जेलाव सोदों। कयदिनसिम सोनानै बरनगोन बे बिथांमोननि बै मोनसे बुकलेटआव दंखाजोबो BJPनियाव। सरकारनि षड़यन्त्रआवथ' बर'फोरखौ खौसे जानायखौ गिनानै खौसे जायैनि बिथांमोना माखासे आयदाखौ लाबोबाय थादों। आरो दिनैहाय जाबादि खेल महरमनि गेजेरजों मा उन्दैफोरनि नेसनेलिज्मखौ बेखौ जों बुजिनो बाखि गैला। BJP सरकारा जोंनि जायगायाव फैनानै बर'आनो खननो मोनाबा
जोंनि नेसनेलिज्मखौ फोजोबनो हानाय जायाखै होनबा बे दा बेखायनो इयुन जोलैया सांग्रां जानांगौ जाहा थाहा हेमन्त बुंबानो बैयाव थांनाय हेमन्त बुंबानो थाथ'नाय बेबादिजों सोलिनांगौ गैया जोंहा जोंनिसो ओनसोल बियो बिटिसिआ एबा हेमन्त बिश्व शर्मा अननानै हरनाय नङा बियो कनिबा दयाद दिया बुस्थु নহয় बिटिसि हाजार हाजार बर' हाजार हाजार হৈ অঞ্চলত জনসাধারণ রাইজত সেক্রিফাইসত বিনিময়ত পোৱা এটা কাউন্সিল বড় আন্দোলনত বহুত রাইজ সকলত ইয়াত সেক্রিফাইস আছে दा बेखायनो दिनै गुबुन गुबुन आफादफ्रा बड'लेण्ड बिफिननांगौनि माखासे थांखिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायगासिनो दं फैबाय थानाय इयुनाव माखासे नाजागोन हायो हाया एक्स भलन्टियारनि माखासे सोद्रोमा बिथांमोनजों सावरायनो नाजागोन स' भिडिअखौ बारा गोबाव खालामला नोंथांमोननि कमेन्ट्सखौसो आं बांसिन नेनानै थाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ